पुलियानो मेडिया बेलाय खाना हामबाय मो हंका के बेलायनो सामुं सिदा तांनाय रक बाहाय के बोती के फाइके बरक सुनो ताकसु जरतै उत्तरै मेखो तामने हिंगा के नाइदियाव जागा नर नुगुइ दं तै कटमा ओ तै कटमा पारंगै बाहाय के फाइनाय अम सकसा जाखा अम कुनो सर्ट सार्किट जुदि सर्ट सार्किट नंगै तंखा हंके ओ नेरमहल बिसिनि जत कारेन्ट वायर तंमनि जत खामै थांगमु हंके अब काइसे प्रिप्लेनिंग चिनि हुकुमु मुकुमनो सकामाना बागैनेके सामुं सिदा तांनाय रक अबिसिंति खायनेके बर चाइतो गय दंगो जों नायो दाति दाति खायनेके जेव सामुं सिदा तांनाय रक रमजा एसा जरतै त्रिपुरा हाव त्रिपुरा सारक ताइ चिन सिकला रक आसुगै तंगलाक त्रिपुरा राज्यो नांखा हंके जों हर संसारनाय आर जों तिनि फाइमानि बिसिंति खायनेके जों ताबुक on the spot जों जतनो टुरिस्ट तंगन रंनो जों बंनो फातारो कारि उइनेके नांखो बर परे फाइनै नायफैदों जों तिनि ताबुकनि सिमिनो जों अमन तालारि खलांनाय जों बसकांबो तालारिनाय जेसक जरतै तदन्त खायनेके जे सामुंसिरा खायने रमजा एसक जरतै खायनेके जों ताइ आबोनो रमुइनेके बर सास्ति रेसक जरतै जों अदगलामनो खुयंनो रगलाक बाबा हाइमा तंग अम कि कारेन्ट बाइजा खामकना नाके पेट्रोल लग बाय है के अन्य मानै रग बजे सब जाखा अम टोटली जे फाइ तांगै नाइमानि बिसिंति साइमानखा अम टोटली कारेन्ट बाय खामिया अम के पेट्रोल बाय फाइनेके पेट्रोल सारैने सकजावि रिजाखा हनैनेके किसा जे जों नुमान बिसिंखौ जों साइमानखा आरते कैसा और तो टूरिज्म को ओ तो कैसे निर्महल अनेक हास्तिनि बर फाइनै फिया और नुगि माखा सीसी कैमरा नुगिया तम पक साने अब टूरिज्म डिपार्टमेन्ट तम पक गसाने अमाके टूरिज्म डिपार्टमेन्ट नि टोटली बरक चालुक माया हनैनेके जोंनो फुनुंबानि कलायो तुनो ताइ साकलायमा कलायो काइसाव म हाइ नाइजेंनाय नुयुंमा गचाम अ जागाव नाइट गार्ड दोना दंगौ नाइट गार्ड रिया हनै तिनि साइबां खावर फाइनेके सिंमान बिसिंति खायनेके तिनि अ जागाव सीसीटीवी कैमेरा बेबाक जागा थेपाना नांगौ तिनि अ दुगलाम ताङै सीसीटीवी कैमेरा करेयो बिसिङै जे तंमाके ताङै चलिया हनै साना कलाके चनो आबोनि बागै जों साइमाके जे त्रिपुरा गभर्नमेन्ट आईसीए डिपार्टमेन्ट नि जे टूरिज्म मिनिस्टर बो अ डिपार्टमेन्ट न अ सामुंनो चालुगै माया हनैनेके नरनि बसकानि काम तंनाय चिनि बसकानि अबन तंनाय जेसिक जरातै अ जे सामुं सिद्रा खायने रक रमजाय आसाक जरातै खायनेके बंनो रमै गराक सास्ति रियासाक जरातै जों अ नेरमहल दुगलामनो खुलुंनाय रिगलाक ताइ जों जतनो जों त्रिपुरा सारक जों युथ रक जों अबन लगि तंगो चिनि हुकुम मुबुंगो चिनि बुबाग्रा बीर बिक्रम इस्लामजाक अ नुयुंमा अ जागानो जों नष्ट खायने रिगलाक हामबाय।